खुलुमबाय। बे समाव सावरायनो लादों आसामनि दैबानानि सायाव। आसामाव बोसोरे दैबानाजों सुबुंफोरा हालाय हाफाय जानाङो। दासिमबो बे जाथाया खमायबोआखै। जाहोना मा? बे बानाया जोबगोन ना? बेनि फिननायफोरखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनगोन। फारियै नायलांब्लानो जाबाय। आसामाव दैबाना जोबगोन ना? बेनि फिननाया थोंजों दं दि जोबा, माब्लाबाबो जोबा। मानो जोबा आरो माब्रै जायो फै मिथिदिनि। आसामाव गाहायै बुरलुंबुथुर दैमा दं। दा बे दैमानि सोमोन्दै मिथिग्रोनि। बुरलुंबुथुर एबा ब्रह्मपुत्र दैमाया गाहायै चीन हादोरनि तिब्बत जौयेननि सेमायुंदुं मुंनि बरफ दैमानिफ्राय फैदों। सेमायुंदुं ग्लेसियारनिफ्राय। सावगारिखौ नायोब्ला नुगोन बे जायगायाव दैमानि जायगायारि मुङा जादों सांपो। बेनिफ्राय बेयो सानजा फारसे 1700 किल'मिटारफ्राम जानथाइ बोहैबोना अरुणाचल प्रदेशआव हाबफैयो। बे दैमाया अरुणाचल प्रदेशआव सियां मुंजों मिथिजायो। बेनिफ्राय बे दैमाया अरुणाचलनि आफाङाव लहित दैमाजों लोगो नांना आसामाव हाबफैयो आरो ब्रह्मपुत्र मुं मोनो। मख'जाथाव दि बैदिक मुगायाव ब्रह्मपुत्रखौनो लहित बुङोमोन। बेनिफ्राय बेयो बांलादेशआव गोग्लैहैयो। बांलादेशआव बिनि मुङा पद्मा मुं लाहैयो। बांलादेशआव बेयो गंगा दैमाजों लोगो नांहैयो आरो बंग लैथोसायाव अदेबानि बेंगल बियाव गोग्लैहैयो। बे जाबाय बुरलुंबुथुरनि गुबै थं। दानिया फैदो गुबुन मोनसे दैमा बराकनि सोमोन्दै। बराक दैमाया खोला आसामनि मोनथाम जिल्लानि गेजेरजों बारलांदों। बेफोरो जादों काछार, करिमगन्ज आरो हाइलाकान्दि। बे दैमाया मिज'राम, आसाम जानानै बांलादेशआव गोग्लैहैयो। दानिया फैदो आसामनि दैबाना जानायनि जाहोन। 1 नम्बराव नुनो मोनगोन बुरलुंबुथुर आरो बराक दैमा मोननैयानो गाहाय जाहोन आसामाव दैबाना जानायनि। मानोना आसाम बायदि फिसा आरो गुसेब रायजोआव मोननै गेदेर दैमा थानाया खैफोद गोनां। बेनिनो बुरलुंबुथुरा आसामखौनो थुब्ला सिनखावना बोहैलांदों। फारसेथिं बराकआ खोला आसामनि ससेल' बाहागोखौनो थुब्ला सिनखावलांबावदों। आसामा बुहुमनि 2 नम्बराव दङ। आसामा बुहुमनि बांसिन अखा हाग्रा जायगा मौसिनरामनि खाथियावनो दं। जाउनाव अखानि गोहोमा आसामावबो गोग्लैयो, जेराव 300 सेन्टिमिटारफ्रामहालागै आसामाव अखा हायो आरो बुरलुंबुथुरनि साहा आरो खोलाहा थानाय दैसाफोरजों बोहैखारबोनानै दैमायाव ज' जाफैयो आरो बांद्रायै दै बांबोनानै बाना जाहैयो। नम्बर 3 आव दङ आसामा भारतनि खोला-सोनाब मौसुमि बार बारग्रा ओनसोलाव गोग्लैयो, जायनि जाहोनाव बोसोरफ्रोमबो एप्रिल दाननिफ्राय सेप्तेम्बर दानहालागै गोबां बिबांनि जोमै लाबोयो आरो हिमालय सेरफांनि हाजोआव नांथानानै आरो बंग लैथोसानि गुदुं बारहावाजों अखाया आसामाव फैयो आरो गोबां जायगायावनो बाना लाबोयो। नम्बर 4 आव दङ आसामनि गेजेरजों बोहैलांनाय बुरलुंबुथुर आरो बराक दैमाया गोबां रुगुं खुरखानानै दैमानि थालाखौ खोबदों आरो थौले खालामबोदों। जाउनाव एसेयावनो दैमाया लोमसावदों आरो बाना खालामबोदों। नम्बर 5 आव दङ आसामनि साहा थानाय हिमालय हाजोमाया बरफजों साग्लोबसारना थायो। नाथाय दैज्लांनि समाव बेयो सान्दुंनि बांद्राय बिदुं मोननानै आवलियो आरो खोला फारसे दैमा दैसाफोरजों बोहैबोनानै आसामनि दैसायाव लोगो नांफैयो आरो आसामाव बाना लाबोयो। नम्बर 2 आव दङ बे जाहैबाय बयनिख्रुइबो गोनांसिन जानानै फैबाय आथिखालाव। आसामनि रांखान्थियारि जौगानाया आसामाव बाना जौगाहोनायाव मदद खालामदों। मानोना सुबुंफोरा गावसोरनि गोनांथि बादियै हाखर हाला, दंग' जाम्फैफोरखौ फबबाय। जाउनाव अखानि दैया थाद'नाय गैयाजासे हथात थाद'नो मोनैनि अखा हानाय समाव थाद'नो मोनैनि लोमसावो। फारसेथिं नोगोर जौगाखांबोदों आरो बे जेंनाया बांसिन जाबोदों। आबाद बिथिङावबो गोबां दैसाफोरनि बोहैखार लामाफोरखौ बान्दो होथेनानै होबथानायाव दैसानि दैया बारा जादों आरो बाना खालामबोदों। दा बेफोर जाहोननि थाखायनो आसामाव दैबाना जानाया दासिमबो जाबाय थायो आरो जालांबाय थागोन आरो बियो फैबाय थानाय समफोराव बांसिनसो जालांबाय थागोन। बेनि गुबै लामायानो नैबे जाहोनफोराव दङ। दा नोंथांमोना साननानै नायदो आसामाव दैबाना जोबगोन, बे माला फोजोबनो हागोन? बे जेंनाखौ गोबाङानो सावरायबाय थायो, नाथाय आसामाव बे दैबानाया मालाबाबो जोबनाय नङा। बे मोनसे मिथिंगायारि थासारि आरो बेखौ जों मानसिफोरा बांसिन